कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ आरो 48थि बोसोरसालिया जुथुमाया कुमारिकाटानि सिङाव थानाय बर' बाजार सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 27 आरो 28 फेब्रुवारि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनदों। गिबि साननि हाबाफारि बायदियै दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवो 59 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। आलासि दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिसदा नार्जारिया। साइनासालिखौ बेखेवनानै होयो टिसिएलसिसिनि मासिगिरि फनिन्द्र नार्जारिया। बेबायदिनो थिखानाय हाबाफारि बायदियै दिनै थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय आरो हारिमु बादायलायनायजों लोगोसे तामुलपुर दख'रा एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरखौ बरायनाय आरो थान्दै जुथुम खुंनाय जागोन। बेजों लोगोसे 28 फेब्रुवारि खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो गोबां माहारियारि आफाद आरो बर'नि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। दिनै कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे हाबाफारिया दिनै जागायजेनबाय। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बर' सुबुंनिसिम आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिम कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि आङो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम थागोन जोंनि बर' माहारिनि थैनाय थांनाय बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बर' माहारिनि जायखिजाया जेंना जेंसिजों सौसिलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो थियारि आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। बेवहाय जोंहा खुनु सन्देह गैया आरो जों बयबो गासैबो बर' सुबुंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हारिनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जोङो थुलुंगाखांहोनांगोन आरो जोङो सहाय खालामनांगोन। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम खामानि मावनायनि उनाव राजखान्थि फोथाराव फैदों। थेवब्लाबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे जि अनसायनाय बे अनसायनाया अरायबो थागोन आरो हारिनि थाखाय जायखिजाया समावनो जायखिजाया थासारियावनो जों सहाय खालामनो थाखाय आरो खामानि मावनो थाखाय रेडि। आङो 2002 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावबोदों। 2021 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि नेहाथारि जानायसिम आं खामानि मावबोदों। बे गोलाव समाव रायजो राजाफोरजों थाफानानै खामानि मावदों। दा बे मावबोनाय समा मोजां जादों मोजां जायाखै बा माबायदि मावखो माबायदि मावाखै आं बेखौ रायजो राजाफोरासो मोजाङै बुंनो हासिगोन। जिहेथु आं दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोनानै आं ओरैबायदि मावदों होननानै लानायनि जुक्ति गैया। जायखिजाया आं मावबोनायनि गासैबो मावफारि आरो खामानि मावनायखौ रायजो राजाफोरखौ नायबिजिरनोसो आङो हगारबाय। जोंनि कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 1972 मायथाइयाव जोङो गिबि गायसनजेनदोंमोन। दा गायसननानै जों दिनै 50 बोसोराव आगान होबाय। दा 50 बोसोर आगान होनाय लोगो लोगोनो जोङो दिनै नैबे सेसाफानि हालामनि जे गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो साननैनि जे हाबाफारि लानानै जों गाजा गोमजायै फालिनो थाखाय जोङो बे सनाथि मायथाइखौ जोङो आवगायदों। दा बेयाव जोङो नैबे सनाथि मायथाइयाव जोङो गोबां खस्थ' एबा जों खामानि जोङो मावनानै जोङो साक्सेस खालामनो नागिरदों, जाफुंसार होनो नागिरदों। दा बेयाव जथेस्थ' नैबे सेसाफानि हालामनि गासै रायजो राजाफोरखौ जोंखौ नांगौ बायदि सहाय होदों आरो लोगोसे जोंनि बेयाव जे जोंनि रायदाव आफाद एबा बानजाय आफाद दानाय दा बिथांनि गासै जे मासिगिरिजों आरो लोगोसे गाहाय लिंथुमगिरि बिथांमोनाबो जथेस्थ' खस्थ' खालामनानै दिनैनि जे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बिसोरो नाजायै दिनै गिबि हाबाफारि बेखौ जों जागायनो आखायाव लाबाय। दा बेयाव जोङो हाबाफारि बायदि दख'रा आफादाव जोङो गोबां हारिमु, थुनलाइ आरो गेलेनाय बिदि जोङो हाबाफारि लानानै जोङो दिनैनि जे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों आवगायदों। दा बेयाव आं बेखौनो फोसावनो सानदों जाहाथे जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 1972 मायथाइनिफ्राय जों गासै आन्दालन दुलाराय बर' माहारिनि जिखिना जों आन्दालन जाबोदों बेखौ जोङो जुरित' लानानै बर' फरायसा जि थांखिजों जि बिथिंजों मावनो थाखाय आवगायबोदों जों बे बिथिङैनो जोङो आवगायबोनानै खामानि मावबोगासिनो दङ। दा बे लेखायैनो जोङो दिनैनि जि सनाथि मायथाइ बे जारिमिनारि जों मोनसे हाबाफारि जों खुंफुंनो आखायाव लादों। दा बे जारिमिनारि जि खुंफुंनाय हाबाफारियाव जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि कुमारिकाटा ओनसोलाव जेसेबां जोङो 1972 मायथाइनिफ्राय जागायबोनानै दिनै
2022 मायथाइसिम 50 बोसोर आगान होनायाव जोङो जारिमिनारि जाबोबाय बेखौ जोङो सेबखांनानै दिहुननायजों लोगोसे जोङो जारिमिनारि मोनसे थाथों होननानै जोङो मोनसे हाबाफारि मोजाङै लादों। दा बेयाव आं बेखौनो कुमारघाटा दख'रा दुलाराय फरायसालिनिफ्राय फोरमायनो सानबाय जाहाथे नैबे दिनैनि जे हाबाफारि गिबि हाबाफारिजों जोङो गाबोन जों गेवलां मेल जागोन। दा बे गेवलां मेलाव जाहाथे जोंनि जे हाबाफारिया मोजां जाफुंलांगोन बेखौ आं मिजिंथिबाय। आरो लोगोसे जोंनि कुमारघाटा हालामजों लोगोसे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि माखासे जोङो आलासि लिंहरदों, गाहाय आलासि जों लिंहरदों, बिथांमोना बाहागो लाफैगोन। दा बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारिया जाहाथे मोजाङै जाफुंलांगोन दा बेखौ आङो मिजिंथिबाय। आरो लोगोसे गासै रायजो राजाफोरखौनो खावलायहरबाय जोबथारनायाव जाहाथे बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होनायजों लोगोसे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होग्रायाव हेफाजाब होगोन आं बेखौ बयनिसिम खावलायहरनानै आं बेखौनो फोरमायबाय। जों सोलोंथाइ बिथिङाव कुमारघाटा दख'रा दुलाराय फरायसा आफाद हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसालिनि जि थांखि जों जि थांखिजोंनो मावगासिनो दङ आरो जोङो इयुनावबो मावलांगोन।